खुलुमबाय आंनि बड' जेटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो जोंसार मोसाहारिनि नखरनि मोनसे गिदिर थांखिजों सरकारनिसिम खावलायहरनाय। जोंसारनि बिसि बिफा आरो बिमादैनि गेदेर खौरां। बिसोर साथामबो बुंदों, सेथियाव जोंसारखौ गावथारनायनि थार बिजिरनाय नांगौ। नैथियाव थांनाय समफोराव जि साख्रिखौ जासिदोंमोन बेखौ नाङा, होयोब्ला सरकारि साख्रि आरो पुलिस साख्रि नांगौ। जिल्लानि DTO अफिसफोराव 370 जन दालालफोरनि सिनायथि जाबाय। बै दालालफोरखौ पुलिसआ हमसिगोन। गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया हानि दालालफोरखौ हमखांनायनि उनाव समबारै खानापारा गोजौ फरायसालियाव जिल्लानि DTO अफिसफोरनि दालालफोरखौ सानसे हमगोन होनना बुङो। लोगोसे मन्थ्रिया बुंबावदों जे दायो रायजो सरकारा DTOआव दालाल गैयै खालामनो थाखाय अनलाइननि बेबस्था लानाय जाबाय। लोगोसे DTOआव खामानि मावग्राफोरनि बादै गुबुन दालालफोर रावबो थानो मोननाय नंलिया। लोगोसे मोननै गुबै थांखिया जाबाय फुजानि सिगां लार्नार लाइसेन्सफोरा रिनिउएल जाफाफिनगोन। ड्राइभिं लाइसेन्सआ गोमायोब्लाबो नम्बरखौ आरो नामखौ थुना होयोब्ला गोदान लाइसेन्स मोननो हासिगोन। बिटिआर सरकारनि मोनसे गेदेर थांखि। बिटिआरआव गासैबो सिखारि एबा फलानफोरा गावग्रा हाथियार एबा सिलाइखौ फोथायोब्ला 50,000 रां होगोन आरो बिथांमोननि नखरनि थाखाय जिउ खांनायनि राहा होगोन होनना बुंदों प्रमद बर'आ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि खुस्राबारियाव बर' आरो मुस्लिमफोरनि गेजेराव हानि दाङाबाजि। बे जाथायाव सानै सुबुङा गोब्राब जखम जायो। साथाम नखरसेनि बिदा फंबाय बर' सुबुंफोरा गामि खाथिनि मुस्लिम शाह आलम आरो सुकुमुद्दिन आलम मुंनि सानै सुबुंजों हानि बाथ्रा रायज्लायनो थांनाय समावनो आबादथिलियाव बुज्लायनाया जायो। बे जाथायाव शाह आलम आरो सुकुमुद्दिन आलम मुंनि सानै सुबुङा गोब्राब जखम जानायजों लोगोसे प्रमद गयारिनि फंबायआ गोब्राब जखम जायो। खुस्राबारि गामिनि शाह आलम आरो सुकुमुद्दिन आलमनि हाखौ नारा-नाथायै बायनानै लानो नागिरदों होनना बुङो। बर' गामिनि गणेश गयारि आरो प्रमद गयारि आरो सुनिल गयारिमोना बेराफारसेथिं प्रमद गयारिया फोरमायनाय बादिब्ला बे हाखौ थांनाय 1999 मायथाइयावनो बिफाया बायनानै लानाय जादोंमोन। फोरमान महरै आखाइजों लिरनाय जादोंमोनब्लाबो बिफाया बै समाव गावनि मुङाव रेजिस्टार खालामना लायाखैमोन। प्रमद गयारिमोना गावसोरनिनो हायाव आबाद मावना दोननायखौ आयेन बेरेखायै हाल एवनानै बेखौ लानानै रायजो राजाफोरा जेंनाखौ सुस्रांनो थांनायाव बे जाथाया जायो होनना फोरमायो। बे गासैबो जाथाया दायो गबर्धना पुलिसनि आखायाव आरो हानि जाथायखौ हा बिजिरसालियाव बिजिरनाया सोलिगासिनो दं। बे दाङाबाजियाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ गुवाहाटी देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।